Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खनसेबार फरायफिननाय थाबाय ओमफ्राय दिनै मादैजों आंजों माबा मा होनो मेडिकेलाव थांनाय गिदिर आरोना मादैया माने मैया मेगन अपारेशन खालामजादोंमोन ओमफ्राय दिनै थांफिननो होदों नालाय थांनोसै आरो नायबाय थादो मादैया बेग लादों ओमफ्राय मादैना मेगना थाइनैबो नुवामोन नि थाइसेया नैथिंनिया एसे एसे नुयोमोन नैथिंनिया बिदिनो थाबायबाय थायोमोन आं फारसेखौ अपारेशन खालामबायना फारसेखौ उनाव खालामनांसिगोन ना उनाव खालामनांसिगोन दाथ' फारसे जा नुनाय जाबायना एसे ओरैबायदि सान्दुं फैनाय मानो सान्दुं होनदों थिं थिं एकदमबारे गाहायाव थांगोन जोङो दा हाजोबाबो फाननो फैयो इमान खस्थ' रावबो लायाबाथ' बेकारसो थाङोना इमान गोजौ गाखो मा लायनायमोन ओइया सुखु अपारेशन करसिला करपारा लयन लिजुब्लिते मान गाहायाव लायनांगौ इमान थाबनो सुथि जाबाय नों 6आवसो नङामोन लामा फाम आइया खननैयानो जाबाय गोलै हारसिगोन खोमा आङो इमान बरिया नायना नायबाय आइनो थावब्ला थांबाय एकदमबारे गोलैनानै है नै जोंना दैखरा खस्थ' मादैजों आंजों मा नों मायाव नायदों जाबो दखान दङ आरोना बिल्डिं सिङाव या बेयाव फैयोमोन जोङो आगोल जोंनि जायगा बेयाव दख'ना दखान दङ जि खमखौबो फानो आरो गोजौआवसो बिल्डिंआव गाखोबाय बिल्डिं सायावसो जोंना बिल्डिं सायावसो एन्ट्रि खालामहांजेनबाय आरोना लोगोफोर नायलांबाय थादों नोंथांमोनाबो जों दा गोजौआव दङ आरोना ओमफ्राय गोजौनिफ्राय ओरैबायदि नै बिथांनि मेगनाव ड्रप होनानै दोनदों आरोना दसे थानानै बेखौ अपारेशन खालामलांगोन आरोना सानबाय आरोना गाहायाव फैबाय जेला बे दखानावबो हाबलांखानोसै आरो जिहेतु ख्रिस्टमास फैबाय दङ नालाय ओमफ्राय आं स्टार लांनो नागिरदोंमोन आरोना ख्रिस्टमास फैबाय स्टार नांगौ जोंनो स्टार ओमफ्राय नै आं बेखौ बानायो Hello, Paul. फाइनालि आं थांना फैबाय आरोना मादैया थाबोबाय ओमफ्राय मा होनो फिसानि राजा फिसा स्कुल दङ नालाय ओमफ्राय बेखौ लाना फैसिगोन आरोना ओमफ्राय आं फैग्रोबाय थांसैलाय हाजो गाखोनोसै जोंहा ओमफ्राय नै लोगो सासे मोनबाय आङो गथ' ओमफ्राय थांसै आरोना मान खस्थ'यैनो हाजो गाखोनांगौ ओमफ्राय लामाखौ फाहामदोंमोन आरोना इमान खस्थ' जायो जोंना लामाया एकदमबारे अखा बोथोरावथ' अबस्था गैद्राय जाद्रायो गरम दिनावथ' आरो हासिनासो ओरैनो अबस्था हामा जाजोबखायो जोंना उफाय गैया हाजोआव थाफैबाय जेला नै जेमसि सावदों जेमसियाव जाब्रा सावदों गोजौ गाखोबोबाय जोङो 저 장쳐
ओरैबायदि दै गांदों आङो गारमा रानथाबलायबाय गोजा दखान दङ दखानाव दा थांनानै बायनोसै लोंनोसै दै गुसु गुसु आरोना ओमफ्राय ओरैबायदि आनलाखि आरो नांलोगोमोन दै गांनानै थैसिगोन फारसेजा दखानानो बन्द'